खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 आगस्ट मंगलबारनि फानजामुथिखौ फरायसिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथाङा फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन। मावनाय दांनायाव जौगानो हागोन। दिनै नोंथांनि साना मोजां। वृश्चिक राशि। नखराव गोजोन खुसि फैगोन। नोंथांनि गोसोआव मोजां साननाय फैगोन। दुखु दाहानिफ्राय गोजानाव थागोन। गोसोआव सान्थि जागोन। मिथुन राशि। नोंथांनि गेजेराव दिनै जेंना जेंसि फैनो हागौ। नोंथांजों सुथुरनि नोजोरा बांगोन। नोंथांखौ सुथुरा खैफोदाव खोख्लैनो हागौ। नोंथाङा सांग्रां जानाया मोजां। कर्कट राशि। नोंथांनि दिनैनि साना मोजां जानाय नङा। नोंथाङा दावबायनो थांदोंब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ। दावबायनो थांनायाव नोंथाङा लामा आन्दायनो हागौ। सांग्रां जानाया नोंथांनि मोजां। सिंह राशि। दिनै नोंथांनि साना मोजां। साननायफोरा जाफुंगोन। नोंथाङा गोसोआव माबा मोनसे मावनो लादोंब्ला दिनै नोंथाङा मावोब्ला जाफुंसारगोन। कन्या राशि। खामानि मावनायाव नोंथांखौ गुबुना फान्दायनो हागौ। दिनै नोंथांखौ लोगोआनो फान्दायनानै गाज्रि लामायाव लांनो हागौ। सांग्रां जानाया नोंथांनि मोजां। तुला राशि। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसारगोन। जाफुंसारनायखौ लानानै नखरनि गासैबो खुसि जागोन। दिनै नोंथांनि साना जोबोद मोजां। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि साना मोजां जानाय नङा। नखराव गावनि बिसिजों नांज्लायनाय जागोन। बिसि फिसायनि गेजेराव सोमोन्दो गावस्रानो हागौ। धनु राशि। नखराव गोजोन थासारि फैगोन। नोंथाङा दिनै इन्टारभिउ होदोंब्ला जाफुंसारगोन। नोंथांनि जाफुंसारनायजों नखराव गोजोन फैगोन। मकर राशि। नोंथाङा दिनै गोदान लोगो मोनगोन। लोगोआ नोंथांखौ खैफोदनिफ्राय हेफाजाब होगोन। लोगोनि फारसे अननाया बांगोन। कुम्भ राशि। नोंथाङा दिनै खामानियाव गोसो जानाय नङा। गोसोफोरा उरां फारां जागोन। साननाय हनायफोरा बारा जागोन। गोसोआव साननायफोरा गुलुं गुजुं जागोन। मीन राशि। दिनै नोंथाङा जेंना जेंसिजों सौसिनो गोनां जागोन। नोंथांखौ गुबुना खैफोदाव खोख्लैगोन। नोंथांजों दिनै सुथुरनि नोजोरा बांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।